कक्लाबारि बियाबनि Mcla मन्टु बर'नि जोनोमगिरि अनसुलि बिमा आमत बर'आ 75 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला माखासे सान सिगांनिफ्रायनो बायदि रोखोमनि बेमारजों जुजिनानै फाहामथाय लाबाय दंमोन। नाथाय थांनाय हरनि 11 रिंगायाव गावनि न'आवनो जोबथा हां हगारो। Mcla मन्टु बर'नि जोनोमगिरि अनसुलि बिमा आमत बर'नि रुंसारि जानायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों इउपिपिएल दोलोनि CWC सोद्रोमा रंजालु बसुमतारिया। दिनै गामिनि रायजो राजाफ्रा आमत बर'नि रुंसारि सोलेरखौ रायजोनि गोथैसालियाव जोबथा बिदाय होबाय। दिनै थांनाय मोनाबिलियाव जोंनि 22 नं कक्लाबारि समस्तिनि Mcla मानगोनां मन्टु बर'नि सिबिनां बिमा बिथाङा रुंसारि जादों आरो बे रुंसारिनि रादाबखौ मोननानै जोङो थारैनो दुखु फोरमायदों। जोङो दिनै कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि जानानै रुंसारि मन्टु बर'नि बिमानिसिम जोंनिफ्राय आर'ज दा बिथाङा सोरगोआव जेन जायगा मोनो बिथांनि रुंसारि जिउमाया बेखौनो जोङो हास्थायदों आरो लोगोसे बेवहाय गामिनि अर्थात सिमला गामिनि गासै मानगोनां रायजोफोरा बिथां बिमाखौ सावनायाव बाहागो लादों गाजा गोमजायै दुखुनि गेजेरजोंब्लाबो। दा जों आसा थिदों बिथांनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनथों बेखौनो जोङो जोंनि कक्लाबारि ब्लक इउपिपिएलनि जानानै जोङो इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय गोजोन्थों। बेमाराथ' एसे एनै थाबो बुरिबायमोन बिथाङा बैसोनि माबा होबाय जेनेबा बे बैसोनि थागिदायावनो बिथाङा रुंसारि जाबाय। एसेबांसो बैसोआव बिथाङा रुंसारि जागोन होनना आं एक्जाक्टलि बैसोखौ मिथिया थेवब्लाबो अनुमान बिथाङा 70नि खम जाया 75-78 बेसेनि जागोन आरो। बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेघना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार। ग्रेन्ड i10, नियस, i20, N-लाइन, अरा, भेरना, आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन। 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेघना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो। गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नम्बर 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर। मेघना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड।